आङो दिनै आं बेनिफ्राय फैनानै आंनि हिन्जावनि जे बे गोथै हाखरखौ आङो फोसाबनो मोनाखैमोन। दा नै बेनिफ्राय फैनानै आङो फोसाबफैनो गोनां फोसाबफैबाय आङो। दा आङो गोसो दुखु मोनदों। आङो जे आंनि हिन्जाव असेमोन एफा मोजां हिन्जाव संसार जालांनो सानदोंमोन। दा नै आङो हा खोदों, हा खोनानै मोजां फोसाबबाय। दा नै आङो लिरनोसै। आङो जे हाखौ सिबगासिनो दं, नै आङो लिरजेनबाय। नै माखासे खावसे हाबाय, खावसे दंबावो। दा खावसेखौ आं लिरगासिनो दङ। दा लिरनानैहाय दा हायोब्ला आङो हाजोबखानायसै आङो। ओरै खावसेखौ लिरगासिनो दङ। दा आङो लिरनानै हायोब्ला नोंथांमोननि आंनि बिनानाव आरो बिबोनां बेफोरो मोनबाजैनि लिरनानै थानो हागौ। आरो बिबोनांफोर बिसोरबो जे आंनि जे नोंब'नि हाबाखौ लिराखैबो जानो हागौ। दा नै बिसोरो नायनो हागोन। आं फोसाबगासिनो दङ, लिरगासिनो दङ। आङो लिरनो रोङाब्लाबो जा हायो एसे एनै हाजोंहाय बाल्थिंनै दै लाबोनानै बेजोंनो मेकआप खालामनो सानदों आङो। नै लिरगासिनो दं आङो। ओरै माबा खोलाथिंनि दंबावो। आं माखासे हाजेनबाय। हानानैहाय दा आङो न'आव थांफिननोसै। जा हायो बेखौ साफा खालामनानै उनावहाय ख्रिस्टमास सफैब्ला आङो लाइफां गायनानै आं साजायगोन आंनि हिन्जावनि हाखरखौ। आंनि हिन्जाव एफा मोजां अनलायोमोन। हामबायसै नोंसोर नायनानैहाय अननानै गोसोआव गोजोननानै थानो